बे समाव नैथि जुलिनि सायाव बीटीसीनि सीएम बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बाथ्रा बुंदों। बिथां बीटीसीनि सीएम हाग्रामा महिलारी बिथाङा जे आसाम केबिनेटआ लानाय बिथांखिनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव नैथि जुलि लानायनि सायाव जे आसाम सरकारा 6 शेड्यूल एबा बे समाव 6 शेड्यूलाव जे नैथि हाबा खालामनाय बे हाबा खालामनायाव जेबो बेवहाय हेंथा एबा बेरेखा गैया बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा गोजोनथाव खौरां होनानै बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव डिमा हासाव कार्बी आलं आरो बीटीसीआव बे मोनथाम बे 6 शेड्यूलाव नैथि जुलि खालामनाय एबा सेथि हाबानि उनाव जे नैथि हाबा खालामनायनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव नैथि खेब जुलि खालामनायाव बीटीसीआव कार्बी आलंआव आरो डिमा हासाव जेबो बेरेखा गैया एबा बे समाव आयेनारि बे समाव होबथानाय गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीटीसी डिमा हासाव आरो कार्बी आलंआव नैथि जुलि खालामनो बा नैथि खेब जुलि खालामनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेयो जोबोद गोजोनथाव खौरां होननानै बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा। नाथाय बे समाव बे काउन्सिलनि अनगायै गुबुन आसामनि थागिबिफोरा नाथाय नैथि जुलि खालामनो हानाय नङा एबा बे समाव बिथाङा बुंथिदों जे खेबनै हाबा खालामनो मोननाय नङा एबा मोननायनिफ्राय जानगाराव होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बीटीसीनि सीएम हाग्रामा महिलारी बिथाङा आरो गोजोनथाव खौरां होनानै बाथ्रा बुंथिदों नैथि खेब जुलि खालामनो एबा सानै हाबा खालामनो हायो होननानै बिथाङा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। डिसिजन बहुत कैबिनेट मीटिंग हबो बहुत बेलेग एजेंडा डिसिजन आहिब ভাল কিন্তু सबतकै ভাল একটা খবর আমার কারণে ভাল সবৰ কারণে ভাল অকল আমার নহয় সবৰ কারণে ভাল হেতু হল 6 শিডিউল কার্বি আলং ডিমা হাসাও আর বিটিসি এই যে দুজন মাইকি লোৱাটো এটো বেন কৰিছে বেলেগত কিন্তু বিটিসি বেন কৰা নাই ক্যাবিনেটে ডিসিশন লৈছে এটো বিটিসি কার্বি আলং আর ডিমা হাসাও তামানে বড় হোক কোনবা মুসলিম হোক রাজবংশী হোক বা যে কোনো মানুহে দুজন লব পারে বলে কই আছে কি এটো 6 শিডিউল টু এক্সামটেড ডিমা হাসাও কার্বি আলং আর বিটিসি কিন্তু 6 শিডিউল বাহিৰত দুজন শাদি কৰিব নোৱাৰিব ওটাইতে অসম গভর্নমেন্টের ডিসিশন লৈছে আমি তো আর কি কৰিম আপুনি সঠিক বুলি ভাবে স্যার এটো সঠিক বুলি ভাবি মানে আপনি গভর্নমেন্টের ডিসিশন লোৱাৰ পিছত আৰু আপনি কি এটো রং হইছে বা রাইট হইছে হেতু আপনি কেনেকে কম এটো ইমপ্লিমেন্ট হবই ডিসিশন